Woi, माबा जिबौआ गासिनो होलांबाय बेयावनो दंमोन आरो आं बेयावनो एवगासिनोमोन ओमफ्राय दानस'वालै थांथ' फैद थांबाय गामिनि स्कुलाव गाइस माने खामानि मावनो नागिरदों जों स्कुल फोसाबनो नागिरदों आरोना गाइस मोन नै नायनो हागोन नोंथांमोना ओमफ्राय हौवाफोरल' फैलाव भाइरेल खालामलां गासिबोनिखौ भाइरेल खालामनांगौ मा खालामदों रायलायनाङालै सोरमोनलाय बेयो केन्देला वा खामानि मावदों नै केन्देलाया चक्लेट मोनजासिगोन दायो चक्लेटनि थाखायसो बारा गैखाया बैयावसो हाग्राया इनिखौ फुनांगौमोन खोथिया फुबायलै हा स्कुलनि उनथिंजाय बेबायदि हाग्रा जानानै दंमोन आरो हागासिनो मोननाय ओमफ्राय एकदम फुरा ओइ आंनाव नांगोन फाग्ला हाग्रा एवगासिनो आरोना नै दाबो जोबसिगोन ओमफ्राय मोनजाथारसिगोनबो आरोना थान्दाबो मोननो हागौ ओइ नै गाम्बारि दं गाम्बारि बेखौ मोजां जोथोन ला दे आब'मोन बियो जोथोन ला थाब देरगोन बेयो समान दानस'फ्रा मा गोजौ गाहाय दानस'यो नोंलाय दाउसो मावनायफ्रानो आरो बे गंगार थाइसेखौ मानो दोनखो नों जेनेबा दा हाग्राखौनो दोननो नागिरो बाला नोंना माबायाव नांफैगोन गाम्बारिया दोन हाग्रा एवनाया सोलिगासिनो गासिबो नै वा नांफैगोनलै ओरैनिफ्रायसो आराम नुयो Woi, माबा जिबौआ गासिनो होलांबाय बेयावनो दंमोन आरो आं बेयावनो एवगासिनोमोन ओमफ्राय दानस'वालै थांथ' फैद थांबाय गिदिरद्राय नालाय आसिमाजों समानल'सो बल' गैला मोजांबा आं थांथिनायखौसो नङा सोरो बेखौ सोनायो जेबो जाया आया स्कुलावबो खेलनांगौ बे बिबारा दा बायदियाव बारालै ने मा दंफां होनोथाय नामखौ मिथिया मा बिफां इयो बिराद मोजां बिबार बारोना गासिबो मा बिफांथाय मिथिया बरिया खारनानै देरबावबा बिराद साइज जासिगोन स्कुला ओरैजाय गासिबो स्कुल बाउन्डारानो हाग्रा दुजोब्बाय आरोना नै ओमफ्राय जोंनि फोसाबबाय माथो गोलोमाखैनो दोहो दोहो मोनदा अन्थाइ दंलै बिरादनो
अखासो हासिगोनलै जगासिथाय खामावगासिनो LP स्कुला मोखिबा मोना इउटुब नुहैनो दे रानना होदो होमबा गथ'फोरनो बथलखौ माबाथारा नामा गारथारा नामा खेवदो मामबार खैला राननाया गोथाव जायो हाग्रा एवनायनि खामानि मावनायनि मेथाइ लाबोबाय आरोना गासिबो मा आखायाव होलै होजायो गुदुं हायोलै ससे सामब्रामबो जायोना गैयामोन सामब्रामखौ जानाङालै नोंसोरो जादो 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 सामब्रामखौ बुरजा जालायबावनोसै जानांला नोंसोर सामब्रामखौ गुदुं खामानि मावनायनि फिथाइखौ दासो मोनजादों गासिबो बिथांमोना खामानि मावनायनि फिथाइखौ मोनजादों दासो सिंग्रा स्प्राइट लोंखांनानै आरो सिंग्रा बाव रानगासिनो दं जायखिजाया बेखौ मोनबानो जाबाय आंहा दा गासिबो नै जोंना खामानि मावनानै जोब्बाय आरो ओमफ्राय दा फैबाय नै स्प्रे बथलखौ नोंसो लाबाय फैदो